थ' लोगोफोर सानजौफुनि जाखांनानै दसे जिरायलायबाय ओमफ्राय नै दिनै पार्सेल फैदो आरोना नैबे सेन्देल दोनग्रा बे मोनसे फैदो फ्रिज आरो चाकू लेके आओ बेटा सेन्देल दोननाय स्टेन्ड फैदो आरोना नायनि खेबसे माबोरै फैदो बेटा फ्रिजखौसो नायग्रोनांगौमोन फ्रिजखौ उनाव नायगोन नैफ्राय खुलिग्रोनि खालामदो ना कार पाइप ही नहीं मामर जाने पाइप ने पूरे निकालते हैं बेटा फोटो में इतना सुंदर दिखाता है अभी देखो जरायनो नोंनिया माथा गरम जालांगोन मानसिफोरा बुंनाया इसको लगाएंगे किससे यार बे नै गासैबो पार्ट्स दङ आरोना बेखौ दा जरायनांगोन जरायनानै खर' गुदुं जागोन माना खालामनाय बिनि कभार आरो माने बिखौ जरायनानै स्टेन्ड बानायनानै सेन्देलखौ दोननानै अब इसको जोड़ना पड़ेगा यार दोनदो आरो हो जाएगा कैसे कैसे जोड़ेंगे थ' लोगोफोर बेखौ जरायगासिनो नायनि जरायखांजोबनानै माबायदि नुयो किबायदि जागौबा खावबा खावबा मोजां माथो अरे नहीं ये भी कर ए नहीं खोलो पापा ये देखो घर मम्मा ये ऐसे देखिए घर बनाए नायलाय लोगोफोर जरायगासिनो जरायनानै खर' गुदुं जाजोब्बाय खर' गुदुं जागोन बेकार नोंसोरला लांबाय लोगोफोर नै जाकुटला जि मावथि जादों मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा सयता सातता जाबाय लोगोफोर नै टोपी ये क्या है चेनकुली ये तो एकदम नाइटी जैसा ड्रेस खुली है खुली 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 सन ये तो खुली नाइटी जैसा ड्रेस है यार सन खुली सन खुली सन मैन खुली सन खुली सन खुली सेन छेनांग नबे ये किसने किया ये परे का होगा जिगन आराम से wah tanda sendal ko nunay nong laraw ba ba doang yaman mazang busto পছন্দ খালাম বেয়াং নি পছন্দ লাগে পর বেকা নাগির দে মানে আয়ালি সেই wah sendal suruh sendal tuh tuh sandal ke dan kade परदानी सैंडल नी दुकान पर नहीं नहीं सैंडल नहीं एकदम लेत्रा जाना था बेबायदि ini ke बिखौ बायनाय थांदो बिनि जन्थाया अफिसनि जन्थाफोरानो बुजाथारना आरो बाहेरावबो दोङो ना माने आरो बाहेरावबो जि बुजा दोङो आरे डिउटिनि जन्थायानो जागा थोनाय नङा दखन नोंनिया ओमफ्राय इदिसो बुथुमना दोननांसिगोन Ini dah. वाह बहुत सुंदर ये सब में और जगह है इसमें आएगा और एक चोरी बेतानी यार सुंदर जोंथे apa kalau dengan lana pai oh लगा पर जानी दुकान वाह दुकान बंद करो बेटा बंद करो किसी और को मत दिखाओ ज्यादा बंद करो पूरा नीचे तक लांदो पूरा यस नै पुराना मोन बियो जाहोलुआवन सेन्देला मोनसे मोननै मोनथाम मोनब्रैल' दंमोन दा बियो जाहोजोब्बाय आरो नै बा बे मोनसेयाथ' जाबाय
Nih purunaखौ बाहेरावबो दोनखानोसै ओमफ्राय इबारनिया फ्रिजखौ नायनोसै इखौ दोन Next time mau lambat sana. Nah. Jodi kam. Khalamkhw mau makan ikan नहीं करेगा. Angin kerayan. Dari bukan alam na ya re. Hakladı. Yang thakı. Freeze like ni ita ke senau nengge. Kemudian ni kulin jalan ni freeze. Sandal dan juga kulin yang lain. Tanya freeze kulin lain je. Ikan nama ni kerana jangan ham tu. Logofer, nih le. Freeze kulin saya tanya nih. Kulinnya apa coba apa ya? Wow. Problem gaya ni kau kutlu. Nih ya talaman neng nudran oke neng. आता रे ये खेलने के लिए नहीं है तुम फ्रीज देख लो बेटा पर मुझे इसके अंदर Ikut dan ikutin dan. Bukan naik. Ikut bukan naik ikutin dan. गिरें दिन ना ना उसको दिन ना रे ना अब देखो फ्रीज Wow, freeze. तुम्हारा freeze. Dan dan. देखा कितना सुंदर बदबू क्या नहीं चलो अब ले जाते हैं इसको Cabi. Bara gedar lek logofer freeze ke santamlo masih nalai beनिखायनो एसे फिसानो लाबाय आरो water on. वाटर ऑन सतो बेटा candy. नहीं Hah? इसको दिया है तो इतना सेफ्टी नहीं है ये Paine bane. गिरेगा तो टूटेगा ही मजा की तो नहीं बोरिया पूरा आलू प्याज जो रखना है पानी जमा भी नहीं होगा गिरेगा देखा Boleh deh. Nonia nih bisa kan? Lah nonia, hari ini bisa. Bisa itu kan mau nih kuman gitu. Dinai मोननै बुस्थु पार्सेल जादों ओमफ्राय मोननैबो मोजाङानो फैदो मोजांखौनो मोनदो आना बेखिनि बुस्थु कार्टनफोरखौ सेलो टेप मारिनानै फिक्स खालामना दोननि मानो होनब्ला पस्टिं थांबाथाय बेफोरखौ आरो पेकिं खालामफिननो नांगौ जोंनिया नैयाव फैनायानो खैमा जाखोमोनलाय सयमाल'सो जाबाय आरो ना नैयाव फैनाया ओमफ्राय आरो दा पस्टिं फायलायसिगोन होननानै खोनालायबाय आरो ना इबानिया जा अखमाव फैगोन आरो अखमावनो फैखानो गोनांमोन किन्तु बे COVID-19 नि कारणे पस्टिं जानो मोनिखाय बे समायाव बिसोरखौ खालामना होबाय आरो बिथिं ओमफ्राय दा आरो पस्टिं फैया पस्टिं बाय सिगाङावनो साननै सानथामसो सिगाङावनो मिथिनायबा एसि माबाखौ फ्रिजखौ बिहरलामोन आरोना ओमफ्राय आरो ग्रोबनो आरो माबाना होलायबाय आरो बिया माने दिनैसो खोनालायबाय आरोना एसे जे फ्रिजा मोनफैबाय होननानै पस्टिंआ फैखादो फ्रिजा मोनफैदो बिदि जादों आरोना ग्रोबनो दा पेकिं जागासिनो इयो इनि सिङावसो उल्थायनानै इखौलाय मानो फिटिं खालामनो इखो ओरैनो थिखांना लांखागोन और ठीक करने की भी जरूरत है और पैसा को बढ़ाने की भी जरूरत है तो लोगोफोर जानि फ्रिज सेटआपा जाबाय रेडी दिनैनि भिडिअखौ माबायदि नांखो नायनानै कमेन्ट खालाम तो दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबलायनोसै लोगोफोर बाय बाय टाटा लोगो मोनलायगोन बेबायदिनो